Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा गोदान साख्रिनि आपडेट लाबोबाय DC अफिसनिफ्राय फैदों लट मन्डल भेकेन्सि गासै 18 दङ ST आव 10 दङ अके। स' नोंथांमोना 14,000 निफ्राय 60,500 मोनो प्लास ग्रेड फी थायो पार मान्थ नोंथांमोना मोनगोन आरो बिनि लास्ट डेटआ एप्लाइनिया 21 अक्ट'बरसिम अफलाइन हिसाबै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन। दा बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन बैसो नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। एफिडिसिएल आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव नोंथांमोना बेटेलियन हिसाबै फैगासिनो दङ जेराव 8 पास 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना एलिजिबल जागोन। दा लोगोफोर जों गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै फैदो। दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेनिफ्राय टटेल पस्टआ 18 दङ आरो बे जबा साख्रिया ग्रेड 3 हिसाबै मोनगोन। दा ST फी हिसाबै 7 दङ बेनि गेजेराव 2 वमेनफोरा रिजार्भेसन दङ एबा फिमेल केन्डिडेटआ नोंथांमोना रिजार्भेसन मोननाय जादों। स' बेनिफ्राय आनरिजार्भ गैया जोबोर मोजां चान्स दङ ST फी आव खथा दङ नोंथांमोना मोननो हागोन। ST H आवबो 7 दङ हिन्जावफ्रा 2 दङ अके। बैसोआ 18 इयार्स मिनिमाम एबा गाहायसिनानो 18 इयार्स गोजौसिना 40 नर्मेलाव नाथाय ST हिसाबै जोंहा 5 इयार्स बारा मोनो नालाय बेखायनो 45 इयार्ससिम नोंथांमोना ST फोरा बे पस्टआव एलिजिबल जायो। देन बेनिफ्राय स्केल फीआ नोंथांमोना 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड फीआ 6,200 पर मान्थ नोंथांमोना बे साख्रियाव मोननाय जागोन दरमाहाखौहाय। दा जोबोर मोजां सेलारि नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो अनलाइन एबा अफलाइनखौ खालामनो हायो मन्डल पस्टआव। नाथाय बे एप्लाइआ अफलाइन जागोन नोंथांमोना DC अफिस सनितपुरनिफ्राय फैनाय भेकेन्सि। दा बेयाव बयबो अल आसाम स्टुडेन्टस बेयाव एलिजिबल जागोन जास्ट क्राइटेरिया गोरोबनांगोन। देन बेनिफ्राय एप्लिकेसन फिस बेयाव नाङा ST फोरा। बेनिफ्राय क्वालिफिकेसन होनोब्ला 10 पास बेनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नांथारगौ आरो लोगोसे 6 मान्थ्सनि मोनसे RCCC ट्रेनिं थायोना बे RCCC दङ बे ट्रेनिंखौ नोंथांमोना दाखिनगाव गुवाहाटीनिफ्राय लानाय दङब्ला बे पस्टआव एलिजिबल जागोन। बेनिफ्राय मोनसे इनफरमेसन नोंथांमोना जायफ्रा मन्डल साख्रि खालामनो सानो बा मावनो सानो नोंथांमोना बे RCCC बे ट्रेनिंखौ नोंथांमोना एबा डिप्ल'माखौ लानांगौ जायो आरो होमबासो बे पस्टआव एलिजिबल जायो। दा बेखायनो आपकामिंआव जायफ्रा खालामनो सानदों बे ट्रेनिंखौ लाबानो जाबाय मोनसे डिप्ल'मा दङ आरो गुवाहाटीआव जायो बेखौ लाबानो जाबाय। दा जेब्ला एडमिसन जायो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ खालामगोन आरो। दा हाउ टु एप्लाइ होनोब्ला अफलाइन एप्लाइ खालामनांगौ दे बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्म मोनसे मोनोना एनेक्सार 9 आव बेखौहाय प्रिन्ट आउट खालामना ला। दा नोंथांमोना अनलाइन प्रिन्ट आउट खालामना लानो हायो आरो बिनि लास्ट डेटआ 21 अक्ट'बरसिम थागोन। एड्रेसा दङ बेयाव जि मोनदोंना नोंथांमोना बेखौनो होबानो जाबाय। दा बेनिफ्राय एड्रेसखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिरना होदों नायबानो जाबाय चेक खालामबानो जाबाय जायफ्रा एलिजिबल जाबाय। दा जायखिजाया 21 अक्ट'बरनि सिगां नोंथांमोना 5 PM मोनदोंना बेनि सिगांनो नोंथांमोना हरनांगौ आरो। दा जायखिजाया लोगोफोर बे पस्टआ मन्डल पस्ट ग्रेड 3 आव गोग्लैगोन आरो जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो नाथाय अफलाइन जागोन अनलाइन जानाय नङा। एग्जाम होनोब्ला जायफ्रा एग्जाम थाखाय सर्टलिस्ट जायो नोंथांमोनखौ एग्जाम लिरगोन। दा बेखायनो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड हरनांगोन लोगोसे क्वालिफिकेसनखौ हरजोबनांगोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट थायोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौ हरथारनांगौ आरो गांथाम फट'कपिस नोंथांमोना हरनांगौ आरो बेखौहाय एनभेलपआव सोनानै थाइबानि पस्टेल स्टाम्प थायोना बेखौहाय नोंथांमोना हरनानै बेजों लोगोसे मबाइल नाम्बार वाट्सएप नाम्बार इमेल ID बेखौहाय मोनसे हरबानो जागोन मोनथामनि गेजेराव जाहाथे नोंथांखौ कन्टेक्ट खालामनो हायो एग्जाम जानायनि सिगां। दा बेनिसिम लोगोफोर मन्डल पस्टनि साख्रिनि आपडेट। बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट बेटेलियन ओंखारसिगोन दा बावैनो बेनि क्राइटेरियाखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन। बेनिफ्राय एफिडिसिएलनि क्राइटेरिया लाबोगोन सिलेक्सन प्रसेसखौबो लाबोगोन जाहाथे एडभान्स नोंथांमोना मिथिनानै लानो हायो। दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि आपडेट मन्डल साख्रिनि नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन।